हमके अमन जोंनुबो जे समयनि चिनि चार्ज फाइखा भारत हाकतरनो अन्य हास्तेनि कक न सावानि थांलिया चिना हास्तेबो सावानि थांला हा हमके जरा कन्वर्ट अंगै थांखा चिना आबु सुथानि व फाइलिया जरा कन्वर्ट अंगै थांखा चिना काइलै बोललाय व फाइलिया जों हातो हाया तागै हाया गुरि वैसि पादा सबा खाइबो और फाइ माजा फाया अंगै सिनि थैमंनि जे रीति नियम तैजाक मानि जागाव बरकसि फाया अंगै जों तो बरकनो रिहौयनो दं ताबोबो फाइदिहि जों रिहौयनो दं जों केबुनो सकाग्या केबुनो नरिया जों जतननो खासुगो खेनो दंरो जों तो सकमावानि कक बा नरानि कक कमिरोवानि कक सासि सायाख फाइदि जों जत बाक्सा के चिनि कृष्टि संस्कृति नि रक्षा खाइलायनाय हिसि जों तो ताबुक जरातै खरांति सावै दंखा लास्ट टाइम जेता कक साजा खा बत जों काइसा प्रेस रिलीज रखा बांग्ला बाय किसा ब्रीफ के कक रक बाय सादि हो जागे ब्रीफ के आं रोइ रोमानिसि ओ ब्रीफ अब आं कुन ओ रनवा काइसा बा सेंटेंस बा काइसा बा शब्द आं त्रिपुरा हि खुजि खुया ख भारत हाकतरनि ओ जराव जे नकबारसि साजागै तंमानि जे ओ नकबारनि सानमुं बा हिंमुं बुनि काइसा ब्रीफ सि रोइ रोगो तिनिबो जों अमननो तैवे आचौलाय फेवो केबो कन्फ्यूजन ता अंगदि केबो बखाता दुदि केबो हर फनांगानि चेष्टा तानादि सिंपल चिने दिमान काइनैसि निजेनि जातिनि केबोनो साकसाकनो सलायानि नांया नों मल संखे न तंगदि नों ब्रू होंके ब्रू खे न तंगदि नों जमातिया होंके जमातिया खे न तंगदि नों त्रिपुरी होंके त्रिपुरी खे न तंगदि ओ त्रिपुरी रियांग ब्रू जे निबनि रीति कायदा तंगो समाजनि बननो फॉलो खाइ तंगदि बुइनो सुरंगानि ताथां खोदि मैडम नों सागबुनो सुंगान ता थाने नै गताबो सेनदि ताबु जेदो नंगन तिपासने सोसाइटी गोबां हिंदू का जों मुंगो तिपासने बिसिंग लेहेंगा बाब्रा मंतुय पायजामा ते काजों माने आमके प्रॉपर तिपासने कल्चर द खबजों मा खाना मैडम तासलाय बरकनोबो जों सावो ओ तिनिनो ओ कार्तिक ओरांनि इमांनो पूरा खायानि थांते थांते जों बनो पूरा खायमा का हांखे चिनि सेकंड एजेंडा वो बबो फाइनाय जारा साकसाकनो सनातनी होनो बट सनातनी नि कृष्टि संस्कृति न तैया जों बरकनोबो हाय खेबा सतयना होना हाय खेबा कारी रहो आसे काजे गो पायजामा काने बननो साइ मंतुय काजे गो आमके तिपासने का मुंगो खबजों मैडम ब त्रिपुरा सानि कायजाक मंगो खबजाया बननो आं साइ रखा बरमबो सेकंड एजेंडा बचिनि न तंनाय अमचिनि तंनाय मैडम कैसे को नोंजे साका केबनि धर्मनि बिरुद्धेया हाय केबा केबनि पॉलिटिकल पार्टी नि बागैया जे तिनि नरकनि जनजाति सुरक्षा मंच अब हायके 25 तारिखनि साल वर्ल्ड वाइड तुम जान धर्म जाते खाय डेमोक्रेसी इंडिया डेमोक्रेसी को 25 तारिख जे जागाव वर्ल्ड वाइड जो तो इंडिया वो हम के क्रिश्चियन दो के क्रिसमस को तो मोर दिन नि जाकमानि सालो तामनि बागै नरकनि आ देतो वो हम के खाया नाखा तुमु नरक के बनो हामजागिया उया काय गुबुन सातां जयने मैडम ठीक अब प्रश्न न आं उत्तर रेनाय जतन खुंखा बारो होइलागो ओंखा आं बांला बाय रेनाय सर को ग्रुप बेसिंगे को ग्रुप में उत्तर दे ঠিক আছে সং अब আমার একটা প্রশ্ন 25 তারিখ থেকে কটার সময় আপনারা শুরু করবেন এর পরে अब सिनि अब सुविधा কোনো দিনদারক বিশেষ সবনে তোমা বিশেষ अब তো जों सामालिया किन्तु सिनि जों समुद्रका जरामाखा दिनको सुति दिन যত सिनि बरकनि रायना गेसि जों जत दफा सिनि जनजाति समाजनि जारा समाजपति रने रायना गेसि देनो जों फिक्स खालायगौ अब कौनि बिरुद्धे जों थामनिया ओंखाय दिनको तमा अंखा अब जों सामालिया ओंखाय जेहेतु आने आमुक से आं असुस्थ दङ ओंखाय कोनो व्यक्तिनि नुगो যদি বার্থডে পালিত অঙ্গ ओंखाय बा जेने हामजांमा सालायमिनि दङ विभिन्न दफानि सालायमिनि दङ ओंखाय आने